कोरोना भाइरास कोविड-19 महामारी बेरामनिफ्राय सुबुंनि जिउखौ रैखाथि होनो थाखाय भारत हादरनि गाहाय मन्थ्रि मानगोनां मुश्री नरेन्द्र मोदी बिथाङा लकडाउन होनायखौ मान होनानै देग्लायनि रंजालि बैसागुखौ दुलाराय बर' फरायसाफोरनि गाहाय मावख' बड'फ हाउसआवनो जब फालिनाय जायो। गिबि हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुश्री लरेन्स इस्लारि बिथाङा आरो गोजोननि थाखाय गुफुर फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मुश्री मनेस्वर दैमारिया। बे हाबाफारियाव बाहागो लायो सोलोंथाइ नेहाथारि मुश्री कास्टम बसुमतारी, रांगिरि मुश्री सरन्जय ब्रह्म, गेलेमु नेहाथारि मुश्री गणेश बसुमतारी, लोगो गेलेमु नेहाथारि मुश्री लिप नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि मुश्री सरनजित नार्जारी, लोगो थुनलाइयारि नेहाथारि मुश्री सुमित नार्जारी, मावख' नेहाथारि मुश्री बुद्धि बसुमतारी, लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मुश्री खाम्फा बसुमतारी बिथांमोना।